बिनाव बिदि गस्ला दंमोन आङो सानसे बिखौ गाननानै भिडिअ बानायदोंमोन आरोना लावग्राफोर लागाव दानाबा मालायनिखौ बुंनासो इन्ट्रि जाबावलाय भिडिअआवनो माबा अर्थगिसो हौवाफोरनिसो बाहायलायबावो आसला जारला मा मेसेंनि थास' बिबारखौ नायनो नोंथांमोना मा सेकेन्ड एपिसड फैबाय थादों नामा मा फैलायमारबाय नामाब्रा सेकेन्ड एपिसडआ थास' बिबार ना बोरो नोंना सेकेन्ड एपिसडआ माला फैगोन मादै होननानै कमेन्टफोराव नोगोद फैमारो फैनायावलाय आंबो नंगौना नङा होननानै नायबाय दहाय माने नङा खोमालै नंनायालाय थास' बिबार नङा खोमा नंगौबाथ' बेलेग खोथा जेनेबा नंमारा थास' बिबार नंमारा आरोखि ना दहाय फेसबुकाव माथो भिडिअफ्रा बेलाय थास' बिबारनि माबा मोनसे भाइरेल भिडिअ फैदों होननानै सोरबा मेसेन्जारफोराव हरलाबाय थानायखाय नायदोंमोन आं बाला नंमारा नंगौखौ बुङा जेबो नङा जेनेबा दा नङैखौथ' आरो बयबो रागा जोंगोन नङा होमबा ओरैनो दुरनाम जालाबायबाय स' फुल क्लियारिफिकेसन भिडिअ होगासिनो आङो थास' बिबारनि गाव नंगौना नङा नैबेखौ बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो हागोन आरोखि ज' नंमारा खोमा मेसेङाव थास' बिबारा बारथ'वाखै बारनानै सिरिलांबाय बारगाबाय आरोखि फैगोन बिदिनो मालाबा सेकेन्ड एपिसड बा फैगोनबो जानो हागौ बा फैयाबो जानो हागौ मानसिया एसे गियाननि जाबाय खोमा बायदिबो मोनदों आङो मानसिया हले आंनि नोजोराव नंमारा खोमालै आदै फोदैमोन ना नंगौ हमनोबो हालायलाङाना ओरै गंनाय साइसआवथ' नंगौ बायदि मोनदों खिन्थु एसे मोखांखौ ब्लिद खावब्लिद नुज्रेदों माने नङा बायदि सानदों आरोखि आं दाथ' आरो फेसबुकाव एकदमबारे भाइरेल सेकेन्ड एपिसड आ गया भाई आदै फोदैमोन सेकेन्ड एपिसड फैबाय थास' बिबार सेकेन्ड एपिसड फैबाय थास' बिबारल' एकदमबारे भाइरेल बाला जोंथ' बोराबथावो माथो होनो थास' बिबार बिनानाव नोंबो भिडिअखौ बायसान्सआव नायदोंबा आङो नोंनि क्लियारिफिकेसन भिडिअखौसो होदों आरोखि माने जाहाथे थास' बिबार नङा होननानै स' नोङो गाज्रि मोननाङा आरो जायफोर आंनि साबस्क्राइबार आंनि भिउवार्स नोंथांमोन थास' बिबारा नङा खोमा थ' नंगौना नङा आंबो बारा हमनो हायाखैलै स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन आरोखि थास' बिबारनि क्लियारिफिकेसन होनायखौ नंगौना नङा मोनसे लुकआव आरोना जेनेबा आं खानायखौ मालाबा बिदि थिखांनानै भिडिअ बानायो होनबाना आंनि खानाय स्टाइला माबायदि जाजोबनाय नै खेंख्रा खेंख्रि आं दाथ' स्ट्रेट होआखै जेनेबा आङो गोबाव जाखाबाय 1 इयार्स जाबाय स्ट्रेट होआ बेनिफ्राय बे सिख्लानि खानाया मालाय ओरैहाय बोरैबा लाजोबनाय माबा गोजा आरोना ओमफ्राय खिन्थु आंना नैयाव गंब्रै गंग्रा बेबि केप दंजोबो जास्ट खानायाल' बेना मोखांखौ होथेगासिनो आरोना ओमफ्राय सासे सेंग्राया बुंदो नोंगोलै बिनाव बिदि गस्ला दंमोन बेयो आंनो गस्ला बायना हरदोंमोन खोमा बिदि माबानि मेस'निखौ खिन्थु आंनाव बिदि कालार गस्लाया दंमोन नाथाय नै आंनि बिदि कालारनि गस्लाया माबायदि नाय बिदि कालारनि गस्लाया नै नाय आङो सानसे बिखौ गाननानै भिडिअ बानायदोंमोन आरोना खिन्थु बे सिख्लानि गाननाय बायदि गस्ला बेयाव आंनाव गैया मा कसम बुंदो मिथिबाय आंखौ नोंसोर इफोरबायदि जाता नाम बानायनो नाङा आंनि लोगोफोराबो नुगोन आंनाव मा गस्ला दं मिथिबाय नाय आं जि गस्ला गानो आङो भिडिअ बानायखायो रिल्स बानायो जेनेबा आरोना ओमफ्राय सासे सेंग्राया होनदोंमोन नोंगोलै बिदि कालारनि गस्ला दङ इनियाव बिदि होननानै जेन गाव बायना हरथारदों आरो आंनो ओमफ्राय नाय बे कालारनि गस्लाखौ नाय आरो बिदि खानाय लायोबा आंनि स्टाइला माबायदि जायो नाय गन्थंखौ नाय नाब्लेब्ले हाबसिनाय नुजोबो आरोना आंनिखौ ओमफ्राय मा एंगोल नायनानै आंखौ होनगासिनो नोंसोरहा मा एंगोल नायनानै आंखौ होनगासिनो नोंसोरो बिदि थादों आरोना सिख्लाया ओरै बिदि थाबा आं माबाखौ नाय खानाया माबायदि जाजोबनाय खानायाबो सिगांनि बिदि फैजोबोमोन नाथाय बे सिख्लानि खानाया पिस्लास्ला ओमफ्राय जेनेबा बे सिख्लायाबो बिदि लादो आरोना खानायखौ ओमफ्राय बिदि लायोबा आंनि खानाया माबायदि जाजोबगोन नाय जेनेबा बिदि अरेन्ज कालार गस्ला गानदों आरोना इयो बिदिखौ गानदों आरोना ओमफ्राय नाय आंनिया माबायदि जाजोबा आंखौ माबायदि मोनो नै माबायदि नुयो बिदिबा आंनि गन्थंखौ नाय इनि गन्थंखौ नाय आंनि खुगाखौ नाय इनि खुगाखौ नाय ओरै गंना थाबाय थानायखौ नाय माबायदि नुगोन होनबाना मा सानो नोंसोर आंखौ नोंथारिखौ माने नोंगौ होनबाय दं नोंसोरो माने नोंथारि बाथ्राखौ नोंगौ होनबाय दं आंनि आखाइफोरखौ नाय नै आंनि आखाइफोरखौ नाय नै टेटु गोजा नै एक्सनि नाम दंबावो इयाव मिथिबाय ओमफ्राय नै टेटु गोजा दं
आखाइफोराबो मिथिबाय ना आगदाथिं नायबावनो नै आगदाथिंबो नै थुमफ्रा गोजा इ सिख्लानि आखाइया माबायदि नाय आंनि आखाइखौ नाय इ सिख्लानि आखाइखौ नाय माबायदि आगदानि इयो मिथिबाय नाय आंनि आखाइया बोरैबा गथ' फिसाफोरनि बायदि खान्दासो मिथिबाय इ सिख्लानिखौ नाय माबायदि नुगोन लावग्राफोर जोंजोब्बाय आं मिथिबाय बे गस्लाखौ नाय नै स्टाइल लिरनाय दं ना मा लिरनाय दं नाय नै इयाव नै नाय साला बुंनो फैदो बाथ्रा नुवा माया आसखा बासखा बाथ्रा बुंनो फैदो दायो बयफ्रेन्डखौ खोन्थिगासिनो आं नोंसोरनो मिथिबाय